22 তারিখ মে 2023 প্রদেশ বিজেপি কার্যকরী কমিটিनि বৈঠক চলিলাম ফাर्स्टनि बरम गोनां मुख्यमंत्री डॉक्टर मानिक साहा बिनि सांगठनिक सम्मेलन ककनारुक थनै फार्स्टनि चिनि ताबुक बुबाग्रा बरम गोनां प्रद्युत विक्रम किशोर मानिक्य बाहादुर महाराज ताहंदी हनै जतनि थानी बो जे इंस्ट्रक्शन खामानि कग्रमानि अबनो सोलोंगै मानदाय दिप्रमथा ब्लक कमिटी ताई जत और बिनि ब्रांच तमानि YTF PWF कथालायै तिनि काइसा सिम्बलिक मकग्न प्रोटेस्ट खायि और जों रेली खालायखा तिनि दिमानंखा मुख्यमंत्री मानिक साहा जे कक सामनि मकग्न ब उद्र माखायनाय एवं उद्र खायै समग्र सिनिति प्रवासिनो ब माबसान्याखाय बुबाग्रानि साकाव जे ब जाया कक सामानि अब शुधु बुबाग्रानि साका साया तिप्रमथा संगठन नाहारि साया अब जत तिप्रासा हानि बेसाद तिप्रासा ताबुक तंनाय प्राय 14 लक्ष तिप्रासा रत्न अपमान खायमा खालायो तिप्रासा रत्न ब जाजाग्यांमानि खालायो तिप्रासा रत्न सेलेंमानि खालायो मकग्न ब उद्र माखायनाय उद्र खायासक जरा तिप्रमथा ताबुक से चेंग्रब बुसकांगो चिनि तेब क्राक मुभमेंट दङो फार्स्टनि बीजेपी फार्स्टे हापां फार्स्टनि सरकार नासिं दंथुं आसुगनो दिस इज फर्स्ट टाइम सिम्बलिक मुभमेंट तेब क्राक चिनि मुभमेंट दंनाय ग्रेटर त्रिपुरालैंड तैयै एवं चिनि ताबुक जे ककबरकनो रोमान स्क्रिबे खानानै तैयै एवं विलेज कमिटी चौमारि खाया 2 बছর काई टंका आमते हाय काइसा पद खाया काइसा सरकार फार्स्टेव दङो अबरनि कक्कै साया बियां उल्टा पाल्टा थक सावै तिप्रासारनि जतनि सेब जोङो नासिले जागो अबनो प्रमाण लैतंगो अबनो ब उद्र खानानै उनथुं आसुं media person dangro ini sungobore li khaiman ni oba hanyo khana kisa salo sungkhanaka sini tipra hasteni मुख्यमंत्री मानिक साहा bo boni foto sungkhanaka bubagra tahani ni samani abno ki sunglai kinu sasagiya sung sini tipra saro abno binau kokno khnawi sung belai kinu seleka ama hai jodino sawi tongkang kangkai जों बिजाबले बुंदो सुखाय आसुगै दंला जों बुस्तान सालो प्रोटेस्ट खालामनायनि बागै नखलायनाय बुस्तांगो बिनि जेआव कक तिनु जों खोनाबो साइमानो जे बसिनि तिप्रा सारकनो नाया बुबाग्रानो सिबो साजा जाहगाय बसिनि तिप्रा सारकनो बाहायके नायमानाय बाहायके जाजागे मानाय बिनाव कक जों साइमानो जे सिनि तिप्रा सानि हामक्रायो बकि साबन बाजागला अबाहाय जों वानथुबो बाहाके चिनि बुबाग्रानो जे बुबाग्रा ताहान्दिनि साइमानका बुबाग्रा से सिरि सिटि नि माहाय याफांनि सिनि बरकनो जागारि हायमानि तंगानि जागारि हायमानि बखरसा संवान सुबै मानो ब बांलादेश नि बरक बखरसा बांलादेश नि बरक मानि बागैनो बसिनि बुबाग्रानो राजा मानि उइने नाया जे बिनो ककिसं आपनो न वान सुबै नाय मानो गाबोन बागै जों बल next time dunia bawa hai sai tong hangkai sung yakar gelak sung bona pyo gelak sung tiprasa joto gulai hoite PWF YTF tipramata sung obna protest khanin bagai ready tongai iki sing ang sana nung singo tabo si bawa bagrano map masana hake sung bona sini je ko mani abuno bo sung nar gobni sung wan ko mana nai mano abun bagai sung bono request klayo bo bubagrano je skepano nakar masana asuma